नोङो हारसिं बानायनो हागोन नामा साहा दखानखौ हारसिं हाया नोङो माबा मोनसे साराना होग्रा नांगोन माबा मोनसे माबा खमि जायोब्ला दखानाव लायना होफैग्रा थानांगोन साथाम मानसि नों पार्टनार खालामनांगौ गोनां जागोन बा साब्रै मानसि पार्टनार खालामनांगौ गोनां जागोन नोंनि बिजनेसा बेसेबां गिदिर एसेबां नोङो मानसि गोनांथि जागोन दा नोंथांमोना बेखौ साननानै साथाम मानसिखौनो नोङो पार्टनार खालामनो हायाबा बेनिफ्राय गोरलैसिन मा खामानि दंबावो नोंनावहाय नंगौना आङा खुलुमबाय गासैनिसिमबो गोबाव जाबायमोन आङो भिडिअ बानायिया दा दिनैहाय गोदान भिडिअ लानानै फैबाय आङो ट्राइ खालामो जे फैगौ समफोरावहाय कन्टिनिउ भिडिअफोरखौ बानायलांबाय थागोन खिन्थु कन्टेन्टआ सोलायनाय जागोन आङो जे सिगांहाय जेरै भिडिअफोर बानायोमोन ना लाइफ हिस्ट्रि बा मानिबा हिस्ट्रि जाथायफोरनि सायावहाय आङो भिडिअ बानायोमोन नाथायला आङो दा एसे आलादा लाबोसिगोन जायनि गेजेरजों गोबां इयुथफोरा माने फिउचारखौहाय खालामना लानो हागोन आरो ना जायनाखि थांखि लानानै दङ थांखिफोरखौ फुलफिल खालामो सानदों बिसोरनि थाखाय आङो माखासे मटिभेसनजों लोगोसे माखासे लाइफनि जेनाखि टारगेटफोरखौ फुलफिल खालामनो थाखाय राहाफोरखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों होनो नाजालांगोन आङो दिनैहाय बुंनो सानो जे जोंनि दासान्दि ना एरियायावहाय मोनसे बाथ्राया गोसारनानै दङ जे नेटवर्क मार्केटिं माने बियो मोनसे डाइरेक्ट सेलिंनि पार्ट आरो ना नेटवर्क मार्केटिं जेरैहाय जोङो आम्बानि ओमफ्राय बिरला बै टाटा बिरला बेखौ होनदों आङो जेन'बा बिसोरो मा खालामदों मा मावनानै बिसोरो साक्सेसफुल जादों नोंथांमोना बेखौ गासैखौबो मिथिखागौ बिसोर गासैबो नेटवर्क मार्केटिंनि पार्ट आरो ना गासैबो बिसोर नेटवर्क मार्केटिं खालामो जेन'बा आम्बानिया जेरैहाय जिअ'खौ लाबोदों जिअ'खौ गासैबो मानसिया माने जिअ'खौ बाहायनानै माने बिनि नेटवर्किं जादों आरो ना माने गासैबो नेटवर्कनि गेजेरजों जादों जेन'बा जोंबो नेटवर्क बाहायो नोंथांमोनाबो बाहायो जिअ' बाहायो दा बिनि प्लेनिङा फ्रि प्लेन दंखायोमोन आम्बानिना गोबाव समनिफ्रायनो बिना फ्रि प्लेन माने बेबायदि खालामगोन आङो बेखिनि क्रर आङो थाखाखौ गारगोन बेबायदि बिलियन थाखाखौ गारगोन बिनिफ्राय आङो बेयावहाय साक्सेस जागोन बियो बिनावहाय बिराद माने कनफिडेन्टलि बिनावहाय माने फोथायनाय दंमोन आरोना सेल्फ बिलिभ जायखौ बुङो गावनावहाय माने फोथायनाय दंमोन दा बेबायदिनो जोंनिया माने नेटवर्किं जा जोंनि ओनसोलाव गोसारनानै दं बेयाव माखासे माने नेगेटिभिटि फैदों आरो ना नेगेटिभिटि फैनानै दङ दा माब्रैहाय जेन'बा मानसि सोनांगौ खामानि नेटवर्किं होनना बुङोब्ला नेटवर्क मार्केटिं होनना बुङोब्ला मानसि सोनांगौनि खामानि बेबायदि गोबांथार नेगेटिभिटि मानसिनावहाय खर'आव हाबनानै दङ आरोखि मानसि सोब्लासो जोङो इनकाम फैयो मानसि सोब्लासो जोंना खामानि जायो सालारि फिक्स सालारि गैया बेबायदि गोबांथार नेगेटिभिटि फैदों दा आङो बिनि सायावहाय माखासे माने क्लारिफिकेसन भिडिअ लाना फैनाय जादों आरोना आङो खोन्थागोन जे फिउचारावबो खोन्थालांबाय थागोन आङो माबोरैहाय नेटवर्क मार्केटिंनि सोमोन्दै खोन्थालांबाय थागोन नेटवर्क मार्केटिंआ फिउचारनि थाखाय बिराद गिदिर मोनसे प्लेटफर्म आरोना जेराव बुंनो थाङोब्ला मोनसे आङो जोंनि माबाखौ खोन्थाग्रोनोसै जोंनि जेनाखि कम्पानिनि आइडिय'लजिखौ आं खोन्थाग्रोनोसै जोंनि आइडिय'लजिया ओरैबायदि माने सासे मानसिया थ्रि टारगेट थायो जेनेबा आङो बेवहाय मावो दा आंनिया थ्रि टारगेट्सखौ जोङो मानो कमप्लिट खालामनो हाया थ्रि टारगेट सासे मानसिया थ्रि टारगेटखौ मानो कमप्लिट खालामनो हाया जानांगौ जाखो जेनेबा आङो हमना लादो आङो थ्रि टारगेटखौ आङो फुलफिल खालामबाय आंना थ्रि टारगेटसा कमप्लिट जाबाय दा बै साथाम मानसियाबो आरो बिसोरो थ्रि टारगेट थायो सासे मानसिनाव थ्रि टारगेट थायो दा बिदि नङा जे मानसि सोलासो सालारि मोनो मानसि सोब्लासो फैसा मोनो बेबायदि नङा माने नेगेटिभिटि बेबायदि साननो नाङा दा नोंना थ्रि टारगेट थायो थ्रि टारगेटखौ नों कमप्लिट खालामोब्ला नोंना माबा मोनसे रेंकखौ नों आसिभ खालामनो हायो थ्रि टारगेटखौ कमप्लिट खालामोब्ला नोङो उन्दुनानैबो थाखा फैनो हायो जोंनियाव बेवहाय मोननै रोखोमनि इनकामा फैयो एक्टिभ इनकाम एबा पेसिभ इनकाम जायो मोननै रोखोमै इनकामा जोंनियाव बेयाव दं दा नोंथांमोना साननाङा जे मानसि सोब्लासो इनकाम फैयो मानसि सोब्लासो बेबायदि नेगेटिभिटि साननो नाङा आरोखि ना जायफ्रा फिउचारनि थाखाय बेयो ओरैबायदि जानो हागौ जे नेटवर्क मार्केटिंखौ डाइरेक्ट सेलिंखौ जोङो बेबायदि प्लेटफर्मखौ मोनाबो जानो हागौ ओरैबायदि सम सफैनो हागौ दा नोंथांमोना सानना नायदो सोर साबेसे गभार्नमेन्ट जब बा प्राइभेट जबफ्राव नोंथांमोना इंगेज जानो हादों दा हमना लादो आसाम जेनेबा मा होनना बुंगोन आसामनिफ्राय आसाम स्टेटनिफ्राय बेसेबां पस्टफोर ओंखारदों भेकेन्सिफोर दङ दा बेफोरखौ साननानै नाय फैगौ समफोराव माखासे जबफ्रा माने माबा जानो हागौ खमि जानो हागौ हमना लादों मोनसे जापानफोराव जेन'बा मोनसे हटेलखौहाय रबटफोरा सालायोब्ला सोर मानसिया बेयाव खामानि मावनानै माबानो हागोन जेन'बा मोनसे ट्राफिकखौनो हमना लादो ट्राफिक लाइटनि गेजेरजों ट्राफिक पुलिसनि माबाया जबा गोमानो हागौ लाइट जेन'बा सेन्सरजोंनो
बेबायदि माबाफोरखौ लाबोदों बेबायदि आरोखि दा बेफोरखौ नायोब्ला माने जबा उनावहाय गोमालांनो हागौ दा मोनसेल' अपसना जाहैबाय डाइरेक्ट सेलिं माने नेटवर्क मार्केटिं दा मोनसेल' अपसन जोंनावहाय थाहैनो हागौ बेयो डाइरेक्ट सेलिं नोंथांमोना जायफ्रा डाइरेक्ट सेलिंआव नांथाबनानै दं नेटवर्क मार्केटाव नांथाबनानै दं नोंथांमोना नांथाबाय था खिन्थु जायफ्रानाखि नांथाबाखै नोंथांमोना उनाव फस्थायनांगौ जानानै फैगोन आरोखि ना दा आङो बुंनोसै मोनसे एबा 3 टार्गेटखौ जों मानो कमप्लिट खालामनो हाया नोंथांमोना 3 टार्गेटखौ कमप्लिट खालामनो हायाबा बिनिफ्राय गोरलैसिन आरो मा खामानि दंबावो नोंथांमोना बेखौ आङो खोन्था साथाम मानसि लोगो गैयाबा नोंनावहाय बिनिफ्राय गोरलैसिन खामानि मा दंबावो नोंनावहाय दा आं बेखौ बुङो आरोखि बिनिफ्राय गोरलैसिन खामानि मा दंबावो जुदि नोंथांमोना मोनसे साहानि गला साहा दखान बा माबा मोनसे दखानफोर खुलिबाय नोङो हारसिं बानायनो हागोन नामा साहा दखानखौ हारसिं हाया नोङो माबा मोनसे साहा रानना होग्रा नांगोन माबा खमि जायोब्ला दखानाव लायना होफैग्रा थानांगोन साथाम मानसि नों फार्दा खालामनांगौ गोनां जागोन बा 7 मानसि फार्दा खालामनांगौ गोनां जागोन जे नोंनि बिजनेसा बेसेबां गिदिर एसेबां नोङो मानसि गोनांथि जागोन दा नोंथांमोना बेखौ साननानै साथाम मानसिखौनो नोङो फार्दा खालामनो हायाबा बेनिफ्राय गोरलैसिन मा खामानि दंबावो नोंनावहाय नंगौना नङा नोंथांमोना बेखौ साननानै दा नों साथाम मानसिखौनो फार्दार्स खालामनानै फिउचारनि थाखाय नोंनिया ब्राइट जायोब्ला अब्ला साननानै नोंनि हमनानै आं मोनसे माबाखौ एगजामपोल होनि जेनेबा आङो मोनसे माबाबो देखायगोन नोंसोरनो डेम'बो खोन्थागोन जेनेबा नेटवर्किंआ माबोरै जायो हमना लादो सासे मानसिया 3 टार्गेट थायो बियो 3 टार्गेटखौ कमप्लिट खालामबाय साथाम जाबाय अब्ला बै साथामाबो टार्गेटखौ कमप्लिट खालामबाय साथाम जादों अब्ला 9 जन जाबाय 9 जनाबो टार्गेटखौ कमप्लिट खालामबाय अब्ला 27 जाबाय 27आबो कमप्लिट खालामब्ला 81 जाबाय बेनिफ्राय 81आबो 224 ना बेसेबांबा बिदि जागोन बेबायदि जालाङोब्ला नोंथाङा दिनैहाय जुदि 2023 नि लास्ट दिनै नोंथाङा बेखौ स्टार्ट खालामब्ला 2025-26आव नोंथांनि टिमा बेसेबां गिदिर जाहैगोन नोंथाङा बेखौ साननानै अब्ला नोंथाङा बै समावहाय मा जाहैगोन फाइनान्सियेलि रिटायारमेन्ट जाहैगोन फाइनान्सियेलि रिटायारमेन्ट होनब्ला नोंथांमोना बुजिगौ जे खामानि मावालासिनो नोंथांमोनाव फैसा फैबाय थागोन उन्दुबायबो थानो हागोन नोंथांमोना अब्ला नोंथांमोना मा सानो बियो गोरलै खामानि मा गोरा खामानि नोंथांमोना आं बेखौसो आङो सोंनो सानदों इसिबां नेगेटिभिटि साननांगौनि गोनांथि गैया मिथिबायना दा जोंनाव गोबां नेगेटिभ बिदि फैदों आरोखि ना नोंथांमोना आं मोनसे बाथ्राखौ आरो बुंबावनो सानो जोंनि बेवहाय जेनाखि नेटवर्किं ना बेवहाय माने गुबुन जाथिनि मानसिफ्रासो खामानि मावगासिनो दङ गुबुन मानसिफ्रा नेटवर्किंखौ आसामाव सालायसिगोन दा अब्ला जोंनि बर' मानसिफ्रा बेफोरखौ हमना लायाब्ला मा जागोन हा जोंनि बर' मानसिफोरनावसो नेगेटिभिटि गासिबो दंजोबो गुबुन मानसिफोरना गासिबो मा कार्बि बुंगोन नागा मानसिफोर गोबां माखासे जाथिनि मानसिफ्रा बेवहाय इनभल्भ जानानै दङ फिउचारखौ नुहुरदों बिसोरो नोंथांमोना फिउचारानो गैयाब्ला नोंथांमोननि लाइफआव थांना थानायनि मिनिङानो मा बिलाय मिनिंलेस लाइफ जुदि नोङो बेफोरखौ मावनो हायाब्ला फिउचारनि सोमोन्दै नोंथांमोना सानाब्ला दिनै गाबोननि थाखायल' दिनै मा जागोन दिनै गाबोन मा जागोन बिनि सोमोन्दैल' साननोबा दा बेंगलरफ्राव गुबुन स्टेटफ्राव मावनानै मानो जाहैदों जास्ट नोंनि उदैखौ सुफुंनो थाखाय बा गावखौ थांनानै थानो थाखायल' गावखौ फोथांना लाखिनो थाखायल' बिसोरो बेबायदि मावनानै जाहैदों नङाब्ला बिसोरनाव अपसनानो गैया अब्ला बिसोरबायदि मानसिफ्रा बेबायदि फैयोब्ला जोंनियावथ' बेयाव इसिबां क्वालिफिकेसननि गोनांथि गैया दा आङो जोबथारनायाव बेखौल' बुंनोसै आङो गोलाव बाथ्राबो बुंनो सानला बुंनांगौब्ला गोबाव सम लागोन आङो बेखौल' बुंनोसै नोंथांमोना नेगेटिभिटि सानबाय थानो नाङा बियो बिराद मोनसे गिदिर ब्राइट फिउचारनि थाखाय कानेक्ट खालामलांनाय माने गासैबो मानसिफ्रा कानेक्ट जालाङो नेटवर्किं साफ्रोमबो नेटवर्क बाहायो होनदोंमोन नोंबो बाहायो आंबो बाहायो गासैबो नेटवर्क बाहायो अब्ला बियो माने नेटवर्क कानेक्टिभिटि कानेक्सन जालांजोबो आरो मानसिफ्रा मिथिबायना दा आङो बेखौ बुंनो सानो जुदि नोंथांमोना बे प्लेटफर्मखौ मोजां मोनोब्ला आङो नाम्बार होयो बेवहाय नोंथांमोना माबा लानो हागोन इनफरमेसन लानो हागोन माबायदि स्टाइलफ्रा माबायदि प्रसेसफोरखौ आङो खोन्थागोन बा जोंनि मानसिफ्रा खोन्थागोन नोंथांमोना खबर लानो हागोन आरो जायफ्रा आरो नेटवर्किंआव नांथाबना दं डाइरेक्ट सेलिंआव नांथाबनानै दं नोंथांमोना माब्लाबा दा हगारनो लानांगौब्ला नोंथांमोननि थाखाय रिग्रेसन जाहैगोन फिउचारनि थाखाय दा आङो गोलाव बाथ्रा बुंला उनावहाय आरो भिडिअ लाबाय थागोन बेखिनिखौ बुंनानै गोजोन्थों